One good morning नै दिनै सेकेन्ड डे जालायबाय रायजोफोरा मोसानाया न' हाबलायनाय नै होलायनोसै जों बैसागुखौ एकदम पुरा इमा जिन्सि होखावलायनोसै नै रायजोफोर नायनानै जोंना माइरं लाग्राफोरा एकदम बस्तानि जाखाबाय जोंना नै रायजोफोर नै पुरा होखागोन पुरा होखावथारगोन जोङो दिनै नै पुरा होखावगोन दिनै नै रायजोफोरा लास्ट डे दिनै मा होनो दे मा होनो माबोरै बैसागोआ माबायदि बैसागो दिनै माबा दिनै लायनो मैयानिफ्राय ओमफ्राय साननै जाबाय दिनै दाखालिनिफ्राय थारमाने बैसागो जों मोसादो दिनै रायजो गासैखौबो लानानै ज' ओइ जाबायलै मा गोथांथार सं न' मोनफैनायखाय माबोरै थौ माइनाव बोरै नै हां दानना हैलाय दानना नै माबोरै बैसागुआ माबोरै बुं मोजां मा बुङालै जेबो Happy बैसागु guys Happy बैसागु Sendal ke denira. Homfaiनाय मोसानि लास्ट ना हमखादो